खुलुमबाय दिनैनि गोदान भिडिअआव बयखौबो बरायबाय दासिमनि माखासे खौरांफोर लानानै फैदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अल आव होनानै लादो आरो लाइक मोनसे होदो आरो हायोब्ला लोगोफोरनोबो शेयार खालामनानै होदो। अब्ला दिनैनि सेथि खौरां नोंथांमोननो लागै होनो आखायाव लादों। बिरदाव मुसाहारिया सासे साख्रिआवला राजनितिकआव हाबनानै खामानि मावनो मोन्थाइ गैया। सोरबा राजनितिकनि दैदेनगिरिखौ सोंखारिनो मोन्थाइ गैया बुंदों जिसया सुमफ्रामारिया। साननैनि सिगाङाव बिरदाव मुसाहारिया खौरांगिरिनि सिगाङाव जिसया सुमफ्रामारिखौ दंफां बेपारि ताश गेलेग्रा होननानै बुंदोंमोन। बिनि सायावनो जिसया सुमफ्रामारिया खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिरदाव मुसाहारिनो फिननाय होफिनदों। सासे सरखारि साख्रि मावग्रा सुबुङा माबेबा पलिटिकेल पार्टिनि जानानै माबेबा पार्टिखौ बखिनो मोन्थाइ गैया। बिटिआर सरकारा बिरदाव मुसाहारिनि सायाव एक्सन लानांगौ, जुदि लायाब्ला आंनो एक्सन लागोन होननानै बुंदों जिसया सुमफ्रामारिया। बिरदाव मुसाहारिनि साख्रियाबो दानजानो हागौ होननानैबो बुंदों बिथां जिसया सुमफ्रामारिया। लकसभा बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथिसिन फैगासिनो दङ, नाथाय दासिमबो रावबो हान्जाया बिजाथिनि मुंखौ फोसावनानै होआखै। बिपिएफ पार्टिनि देरहासार बसुमतारिया खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों बिपिएफ पार्टिनिफ्राय बिजाथिनि मुंखौ फेब्रुवारिनि जोबथा सप्तायाव नङाब्ला मार्चनि सेथि सप्तायाव फोसावनानै होगोन होननानै फोरमायो। गोबाङानो खाम्फा बरगयारियानो जानो हागौ होननानै साननानै लादों, नाथाय सोर जामारगोन 100% बुंनो हाया जेब्लासिम बिथांमोना फोसावनानै होआ। दिनै 3 फेब्रुवारि क'क्राझारनि तितागुरिनि जानागाव गेलेग्रा फोथाराव बिपिएफ हान्जानि सुबुं गौमा हाबाफारि। बे हाबाफारियाव खमैबो 50,000 रायजो-राजाफोरा बाहागो लागोन होननानै मिथिनो मोननाय जादों। आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया 12,500 कौटि माइक्र' फाइनेन्सनि ऋणफोरखौ रेहाय होगोन होनना बुंदोंमोन, नाथाय 2,090 कौटिनिल' रेहाय होबाय। बिनि सायाव उकिल गगैआ रोजा रोजा आइजोफोरखौ लानानै सोमावसारनायखौ नुनो मोन्दों। खोथा होनाय बायदि ऋणफोरनि रेहायखौ होनो हायाखै हिमन्त बिश्व शर्माया। आसामनि आइजोफोरखौ अरुणोदय होनानै रांजों बायजोबनो नागिरदों हिमन्त बिश्व शर्माया होननानै बुङो उकिल गगैआ। खोथा होनाय बादि ऋणफोरखौ रेहाय होआगौमानि आन्दलना सोलिबाय थागोन होननानैबो बुङो उकिल गगैआ। नोंथाङा पेटिएम एकाउन्ट सलायो नामा? रायजोआव गोबां सुबुङानो पेटिएम सालायो। पेटिएमनि गेजेरजों मबाइल रिचार्ज, अनलाइन पेमेन्ट, इलेक्ट्रिक बिल, टिभि रिचार्ज एक्सेट्रा। पेटिएमनि गेजेरजों दखानाव मुवा बेसाद बायो। आरबिआइनि बुंनाय बायदिब्ला भारतआव पेटिएम बेंकआ बेन जानो थांगासिनो दङ, मानोना पेटिएम बेंकआ आरबिआइनि कौटि कौटि खहा खालामगासिनो दं होननानै आरबिआइआ अजद दैखांदों। आरबिआइनि मुलाम्फाखौ पेटिएम एकाउन्टआसो लागासिनो दङ होननानै आरबिआइनिफ्राय फोरमायनायखौ मोनथिनो मोन्दों। फैगौ 29 फेब्रुवारिनि उनाव पेटिएमनि गेजेरजों अनलाइन पेमेन्ट खालामनाय, मबाइल रिचार्ज, टिभि रिचार्ज, इलेक्ट्रिक बिल गासैबो डिसेबल जासिगोन। पेटिएमआव बेंक एकाउन्ट लिंक खालामनो हानाय नंला आरो गोदान इउजारआबो पेटिएम एपखौ लगइन खालामनो हानाय नंला, नाथाय इउपिआइनि गेजेरजों गासैखौबो हागोन होननानै मिथिनो मोन्दों। आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया काजिरङायाव माद्रासा स्टुडेन्टफोरजों रायज्लायदों। फारसेनिफ्राय मोनसेनि उनाव मोनसे सोंदों हिमन्त बिश्व शर्माया माद्रासा गथ'फोरखौ, नोंनि न'आ बहा? माद्रासायाव मा मा फोरोङो? माद्रासायाव साबेसे फोरोंगिरि दङ? बेफोर गासैखौबो सोङो। लोगोसे गथ'फोरखौ हेलिकप्टाराव गाखोहोनानै गोजोननाय होनायखौबो नुनो मोन्दों। थांनाय जानुवारि 18 खालाराव कंग्रेस पार्टिनि राहुल गान्धीआ आसामाव फैनानै भारत ज'र न्याय जात्राखौ लानानै दावबायफैदोंमोन। बेबाराव फैगोन बिजेपि दोलोनि दानि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि। फैगौ लकसभा बिसायख'थिखौ लानानै गोबां दोलोआनो थै-थां खामानि मावगासिनो दङ। बे बिसायख'थिखौनो बिथा खालामनानै दिनै 3 फेब्रुवारियाव आसामाव दावबायफैगोन नरेन्द्र मदि। आसामाव फैनानै 11,000 कौटि रांनि माखासे प्रजेक्टफोरखौ बेखेवगोन होनना आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया फोरमायथिदों। थांनाय साननैसो आगोलाव बर' गुदि फरायसालिनि बिजाबफोरनि गोरोन्थिनि सायाव बर' थुनलाइ आफाद आरो सासे गुदि फरायसालिनि फोरोंगिरिजों ससियेल मिडियायाव दान्थे-बिदान्थे जानायखौ नुनो मोन्दोंमोन। फोरोंगिरि बिमल मुसाहारिया बर'नि माखासे आफादफोरखौ सोंखारिनायनि सायाव बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरिफोरा खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिमल मुसाहारिखौ गोख्रों रावजों बुंदोंमोन। बिमल मुसाहारिया बे गोरोन्थि बिजाबखौ बबे डास्टबिननिफ्राय खननानै गथ'फोरखौ फोरोंदों होननानै सोंथि सोंदोंमोन।
बे गोरोन्थि बिजाबखौ सरकारा बाहायनो होनाय जायाखै आरो बाहायनायबो जायाखै होनना बुंदोंमोन। नाथाय माखासे दोनखोमानाय बाथ्राफोरा सोराङाव फैनायखौ नुनो मोन्दों। बे गोरोन्थि बिजाबखौनो बर' फरायसालिफोराव फोरोंगासिनो दङ, बेयो रोखा फोरमान जादों। नाथाय गेदेमाफोरा बुंदोंमोन बे बिजाबखौ बाहायनाय जायाखै होननानै। फोरोंगिरि बिमल मुसाहारिनि प्रेस मिटनि गेजेरावबो मिथिनो मोन्दोंमोन बे गोरोन्थि बिजाबखौ थाबैनो सोदांनो थाखाय बर'नि आफादफोरखौ गोबांबार खावलायनाय जादोंमोन फोरोंगिरि बिमल मुसाहारिया। नाथाय बिमल मुसाहारिनि खावलायनायखौ रावबो आफादफोरा खोनासङाखैमोन होननानै फोरमायदोंमोन बिमल मुसाहारिया। नाथाय दिनैनि दिनाव गोबां फरायसालियावनो बे गोरोन्थि बिजाबफोरखौ फोरोंगासिनो दङ। अब्ला बिनि दायनिगिरिया सोर? रायजोफोरा कमेन्ट सेक्सनाव लिरहरदो। बर'नि मुंदांखा इउटुबार देरहासार इस्लारि बिथाङाबो गोबां नायबिजिरनानै आरो खौरांफोर लानानै दिनैनि समाव फोरमान होनो हादोंदि बैफोर गोरोन्थि बिजाबफोरा फरायसालिफोराव गोरोन्थियै फोरोंजागासिनो दङ दिनैसिमबो। दासिमनि थाखाय खौरां बेसांखिनियानो। थेंक इउ सो माच रायजोफोर जायफ्रा जोबजासिम नायजोब्बाय। थेंक इउ सो माच।